खुलुमबाय गिबियाव नोंथांमोनखौ आंनि चेनेल वारि कुसुमबारजों लोगोसे गोजोन हामलायनायखौ जासिहरबाय। दिनैनि बे भिडिअनि गेजेरजों दासिमनि मोननैसो खौरांफोर होगोन भिडिअखौ जोबोद सोनारदो। दानिया फैदो गुबै रादाबाव गोजोनथाव खौरां गाबोन 4 मे अक्ट'आव टाउनफोराव बर' थुनलाइ आफादनि गेवलां मेलाव भारतनि मानगोनां हादरगिरि रामनाथ क'विन्दआ बर' थुनलाइ आफादनि जथुम्मायाव फैगोन। बर' थुनलाइ आफादनि खुंगा 63थि बोसोर जथुम्मायाव आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा हादरगिरि रामनाथ क'विन्द फैगोननि थाखाय साखाफारा थावनिखौ सुरात लाहैदों। दानिया फैदो गुबुन रादाबाव रासिया इउक्रेननि दावहाया 2 दान बारलांबाय नाथाय दासिमबो थाद'नायनि मुं लायाखै। बेबादि समाव रासियानि हादरगिरि भ्लादिमिर पुतिना दावहाखौ दोनथ'नो हागौ होनना खौरां गोसारदों। रासियानि हादरगिरि पुतिना थाबैनो केन्सार बेरामनि सार्जारि खालामनो थांगासिनो। बिथांनि केन्सार सार्जारि खालामनाय समाव रासिया हादरनि गोहोआ रासिया सिकिउरिटि काउन्सिल गाहाय थामहिनबा बारग' इन्टेलिजेन्स एजेन्सि एसएसपि गलाफि सुद्रसिननि आखायाव थांनो हागौ। बिश्वनाथआव अमानि बेराम आफ्रिकान सियानि फिभारनि थाखायनो गोबां अमा थैनायनि खौरां मोन्दों। दासिम 140सो अमा थैदों होनना मिथिना मोन्दों। बेफोरबायदि बेरामा बारा जानायनि थाखायनो बिश्वनाथनि गासै 65 जायगायाव अमा लांलाय लाबोलाय बेदर फाननायखौ बन्द' खालामना होदों। मैया जिल्ला प्रशासना जायगाफोरखौ कन्टेनमेन्ट जन आरो बेनिफ्राय 10 किल'मिटारसिम जेबो रोखोमनि बाहायनाय मोननाय नङा होनना फोसावनानै होदों। दासिम गोबां अमा थैनायनि थाखायनो बे थिरांथाखौ लादों होनना प्रशासना बुंदों। दानिया फैदो गुबुन रादाबाव गरेस्वरनि गबसाय खुंनाय रंजालि बैसागु फालिनायाव बर'नि मुंदांखा फावखुंगुर गेमस्रि दैमारिया बाहागो लाहैना बेसेन गोसा बिबुंथि होदों। फावखुंग्रिया बुंदों बिसानि दैदेनगिरिफ्रा गावजों गावनो बेले बेजे। सासे बर' आइजो जेब्लाबो बर' हारिमुखौ मोजां मोनो। बेनिखायनो बर' हारिमुखौ अराय सिबिलांगोन। सिगाङाव जा गोरोन्थि जालांबाय बिनि थाखाय फावखुंगुर गेमस्रि दैमारिया निमाहा बिदों। बिथाङा बुंबावदों सासे सुबुङा गाज्रि थासारियाव गोग्लैखांनायनि उनावबोदि थांनानै थानो हायो एबा गावनि नाजानायजों जिउ खुंनो हायो बिनि फोरमान महरै थानो आं दिनै गोख्रों जानानै थादों होनना बुंथियो। दानिया फैदो जोबथा खौराङाव मुंदांखा फावखुंग्रि धर्मेन्द्रनि उनाव दायो देहा गाज्रि जादों मिथुन चक्रवर्तीनि। समबारखालि देहा फाहामसालियाव नायनाय जादों बिथांखौ। बिफानि देहा फाहामसालिनि गांसे सावगारि शेयार खालामनानै बेखौ फोसावनानै होदों फिसाज्ला मिमु चक्रवर्तीया। लोगो लोगो ससियेल मिडियायाव भाइरेल। लोगोसे मिथुना दानि देहाया थाबैनो मोजां जागोनखौ आसा खालामो। फिसाज्लाया बुंनाय बादिब्ला किडनि स्टननि जेंनाजों भुगिना दं, जेबो गिनांगौ गैया होनना फिसाज्लाया बुंदों। दासिमनि भिडिअआ बेखिनियानोसै। भिडिअखौ नायना मोजां मोनदोंबा लाइक आरो साबस्क्राइब खालाम, मानोना गोदान भिडिअ लाबोबाय थानो नाजागोन।